रायजो राजा नोंथांमोन दिनैनि आलासिफोर जिरायनानै दं एलबिनि जोंने बिथांमोना माबोरै मोजां मोसाखांबाय मेंनानै दसे जिरायबाय खुलुमबाय लोगोफोर दैलांबारिनिफ्राय जागायदों नैबे भिडिअखौ मानो होनब्ला नैबे दैलांबारिनि लामाया जाबाय बेखौबो मिथिहोनांगौ दङ दा लोगोफोर बे बोसोरनि लास्ट फुटबल मेच जानो हागौ बियो आंनि थाखाय नायनोहाय दा बेनिखायनो बिराद एक्साइटेड माने थांनो गोसो गैया जानानै दंमोन दा हाखु दाखु ओंखारबाय दा थांनायसै ओमफ्राय थांनायसै माने आंखौ दा हारसिं नुदों नोंथांमोना खिन्थु लोगोफ्रा फैग्रोनानै नेनानै दं दैलांबारियावहाय बे जाहैबाय थाख्लाय बे लामाया जाहैबाय लोगोफोर बिटिनि टु देवस्रि रड जों देवस्रिजोंथ' थांले जों ओरै फाथाबारिजों नामायनानै थांगोन दा दैया बिराद नै थाख्लाय दैयाबो बे अबस्था दा बिनि सायाव औवानि दालां गोम होबाय नै दा थांलाय फैलायखौ बेजोंहाय खालामनो हासिगोन नै औवानि दालां येस जोंथ' सब समाय बिदिजोंनो हान्थिनांगौ जायो बांसिनैनो बिदिजों हान्थिनांगौ जायो दा नैबे अबस्था नै दा उफाय गैया गोदोनि मानसिफ्राथ' साइकेलखौनो खुनुरोखोमसोमोन हान्थिनायाव जोंनिलाय दा स्कुटि दंबावो नै सालानो खारग्राबालाय माथो सिन्था होलांनि होमब्ला दालां मोनसेबाव मोनफैबावबाय लोगोफोर थाख्लायावनो मोननै होनो गोनां जादों दैया बिराद गोथौयैनो दङ मथा मथि नै दाबो ओमफ्राय आंनि लोगोफ्रा बेयाव नेनानै दंदां जों गामिनिया हारसिं थांलाबायजा बिदि लामाजों बा जाबाय बलेर'आबो खारबावसै नै बेजों बलेर'आ खारनो हासै फैद' नुबाय दा सोरबा बलेर'जों माजों ओंखारखायो जोङो ओरैनो बास गासिबो अन्थाइबारि माया क्लाब जों होबाय होमब्ला स्कुटिजों गारियाबो फिसादा जोंहा गारि गेदेरबो बायनो हाया लोगोआ होहाबायलै सिगाङाव नै एन्ड दिस इज द भिउ मार्टिर दि जाब्रां ब्रिज मोनफैबाय लोगोफोर मार्टिर दि जाब्रां ब्रिज नायनो थांगासिनो दं मार्टिर दि जाब्रां मेम'रियेल ट्रप मानसिफ्राबो बिराद गोबां थांगासिनो दं दालाय नायहैनायसै दिनैसो गोबावनि उनाव मोनफैबाय लोगोफोर अन्थाइबारि माने फोथार मोनहां जाबाय बेयाव मानसिफोरखौबो बिहिरसिन नुलांबाय नै लामा गारियै मायै बाइक पार्किं उनजोंबो दंबावोदां बे जाहैबाय गेट देग्लायनि गेटआ एसे आलदा खालामदों नै लोगोफोर ओमफ्राय ओरै एन्ट्रि बोरै एन्ट्रि मिथिले ओरै जेनेरेल जानो हागौ हाब बाहेरावबो बिराद गोबां मानसि सिङावबा बेसेबां दंबावो बा माखौ माथो गोबाङै दंबाव फार्स्ट प्राइज 3 लाख 3 लाख 50,000 70,000 1,60,000 50,000 1 लाख दे फानबाय था एबा सोरनि खाफालाव दं हाबलाङि ओइ सेरने हरै आच्छा ओरैबो गारि जोंखौ सोआलाबा मा खालामा रायलायनोसै बा फैफिननाङालै बा बो एम्बुलेन्सआ रेडि खानाय बहाय एम्बुलेन्सआ औ ओमफ्राय मोजां दा आदा देग्लाय साबसिन दा दा मोसानाय मानाय जागासिनो दं नै लोगोफोर खेलायाथ' जाथ'वाखै बेबायदिनो हाबलांगासिनो दं स्पर्ट्स एन्ड एन्टारटेनमेन्टबो दं माने आर्टिस्टबो फैदों नालाय मोसानाय मानाय मुसुरनायथ' थाले मेथाइ खननाय थागोन माखासे आलासिफोराबो दासो सफैदों बिथांमोनखौहाय माने बरायदों अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि कमिटिनिफ्राय दा नोंथांमोना नायनो हागोन सोर आलासिफोर दङ जौसाङाव दा बे जौसाङाबो पार्मानेन्ट जाबाय दे लोगोफोर सिगांनि बायदि नंलिया नै नायदो गोबां बिदिनो आलासिफोर दङ गिदिर आलासिफोर लोगोफोर बिथांजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ चिरां ब्लक बिपिएफ हामबायसै सार हामबायसै जोंहा गोबां आलासिफोर दंबावो बिथांमोनखौ सिनायथि दानिया नायदो लोगोफोर नायदो माने सोरखौ नायदो फेरेंगा क्लाबनि प्लेयार्सफोर टीमनि मेनेजारफोर कोच बायदि जायखिया बे बिथांमोना जाहैबाय फेरेंगा क्लाब बिजनीनि प्लेयारफोर गेलेगिरिफोर नै 3 टीम बिथांमोना 3 टीमाव दं नै येस दानिया नैबे जाहैलायबाय लोगोफोर नै LNV FC बिथांमोनाबो 3 टीम दा लाइनआप जानो नाजागासिनो दङ येस नायदो नै
जुथाफ्रा दामि दामिल' गानसैलै नै दानि बल जोग्राफ्रा बा आदिदास जोबनै फेरेंगा क्लाब दासो पारफर्म खालामखांबाय ट्रिस फ्रेस मिथाया माने पारफर्म खालामखांनानै जिरायनानै एसे मेंनानै एसे जिरायनानै दङ फैदों माब्रै दं बिराद मोजाङै दङ मोसाखांबाय मेंबाय मेंनानै दसे जिरायबाय ओमफ्राय जायगाफ्रालाय माबायदि लायखि मोजां आङो लास्ट इयारबो फैदोंमोन खोमालै आदा बावबाय आङो बाय फैदोंमोन ना आङो फैदोंमोन नामाथाय नोंखौ लोगो मोनलायनाया आङो फाथाबारियावसोमोन ना बारा गोजान नङा औ एबारहाय बेहाय फार्स्ट टाइम होनबालाय औ जाब्राङा फेमासबो ना बे खेलाया अन्थाइबारि ओमफ्राय नै लोगोफ्राबो मोसाग्रा लोगोफोरानो डान्सार्स साइड जोंनि डान्सार जायगानिनो गासिबो जायगानि जोब साब्रै साबा गासै ना साब्रै आंजों साबा दा सम मायाव बेस्थ' नोङो ओरैनो गावनि फिसा बिजनेस सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा मा बिजनेस बियो क्लथिंनि बिजनेस स्टार्ट खालामगासिनो न'आवहायनो दा बियो सोलिगासिनो दं आरो जानांगौ आन्था मोजाङै सोलिगासिनो दं आरो फ्रेश कालेक्सन मालाबा लाय नानिनि थाखायबो फिसा दंजोबो गथ'फोरनिखौ इमान लाबोथ'वाखै थेवब्लाबो गथ'फोरनिबो दं आरो ना ओमफ्राय माबा हम डिलिभारि जाजोबो गासिबो जाजोबो गोजानाव थांजोबो हिनजावफोराथ' मिथिजोबखायो खोमा ओमफ्राय मालाबा थांनांसिगोन क'क्राझाराव फ्रेश कालेक्सन जायफ्रा गोसो नायनो हागोन मोजां मोनोब्ला अर्डार खालामनो हागोन लायनो हागोन आरो बेबायदि होमब्ला खेला नायनोसै दसे ना जागोन दे Referee team and players entry to the ground लोगोफोर चेयारखौ गंनै जाबनानै जिरायनानै नायदोंनो सुबुंफोर दंबावो जायफ्रा चेयार मोनाखै बे समाव जोंनि येस लोगोफोर दानिया जाहैबाय आलासिफोरा माने प्लेयार्सफोरजोंहाय गोजोननाय लानाय उइश खालामलायनाय मेमोरियल फुटबल कप फाइनल खेल हामबायसै सार अब्ला लोगोफोर खेलाया जागायबाय फिफ्थ मार्टियर्स दि जाब्रां मेमोरियल ट्रफी 2025 बेयाव फाइनालाव जाहैबाय फेरेंगा क्लाब आरो बेनि हेंथायैहाय गेलेदों जाहैबाय LNB FC दा नायदिनि लोगोफोर गोसो होनानै
시즌을 गेलेयो बे समाव फेरेंगा एफसीआ गल से सोनो हाबाय। First half जोबनानै थांबाय हाफ टाइम जाबाय नालाय ओमफ्राय सियाराफोरखौ दोनबाय नै आदैबो दं गिनांगौ गैया ओमफ्राय नैबे आसोला दंखायो नै बेखौ लाथ'नायसै बिसोरो माने ओरै माबा माबि जानायसोलाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानो र' ओरैहाय नै आखाइबो दं नै नानिया आखाइ लाबाय बैनिलाय मा लाखो थोस गोरबोखौनो लाबाय ना माइलाय बेस्ट प्लेयारनि बिलाय नोंनि साबसिन बेस्ट गलकिपार हनै थांदो हनै येस बेखौ लानानै दिन्थिफुंनाय प्रसेसन दानिया फेमास गस्पेल सिंगारफोर बिथां गिलबार्ट हाज'वारि ओमफ्राय सुस्मिता नार्जारि बिथांमोननि मेथाइ खननाय नैबे हाफ टाइम समाव दे लोगो ट्रफिफोरखौ लानानै ओरै गिदिंनानै फैबाय नै बिनानावमोना दिन्थिफुंबायनानै एलबिनि जोंने बिथांमोना माबोरै ओमफ्राय आसाया माबायदि दिनैलाय आसायाथ' गरसे जानानै दं होमबाबो बाय मिस्टेकआव जाबाय औ मोनसेल' गल नङामोन आदसा होमबाबो देरहागोन जों नोंसोर एक्सेप्ट खालामनो हायाखै बेखौ हायाखै एक्सेप्ट बानायनानै लानांगौ खाथा दङ देरहागोन देरहागोन स्टेजआव गाखोबोनायदों आं लोगोफोर स्टेजआबो गोदान नालाय ओमफ्राय ओरैहाय गिलबार्टना सिंगोल सं खनगासिनो दंबावो नै अब्ला सेकेन्ड हाफआ जागायफिनबाय लोगोफोर नै दे दासिमावहाय फेरेंगा एफसीआ 1 गल बेनिफ्राय LNBआ 0 जायलायबाय नङामोनलाय आदै जायलायबाय नङामोनलाय 18 नाम्बारा खानाय सिनाबो जादों थुबा नाङाखै दा खर' नांदो आये खर' नांफैबाय द्रानो जेबो जायालै इदिया बलाखौसो गुरु जानो गिबायमोन आं
बेनिफ्राय अडियन्सखौ नायदों नोंथांमोना नायगिरि बिथांमोनखौ माने फुल बिदिखौहाय हाउसफुल होनलायथिबाय इंलिसावहाय ओरैबो सोरगिदिं फुल दाने माबा आदारनिखौसो खावब्ला नाय हामबायसै सार जोंनि मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय आरो जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय ধন্যবাদ স্যার আমার সম্বর্ধনা গ্রহণ করার বাবে फैजाखायोदा खाथियावनो आयो आं लाखिलै सोरो फेरेंगा एफसिया बे समाव पेनाल्टि मोननाय बायदि नुनो मोनबाय दा नायनि मा जायो लोगोफोर पेनाल्टि फेरेंगा क्लाब जोबाय हाबबाय जोब्बाय आरो दिनैनि बादायलायनायाव फेरेंगा एफसिया गलनियाव देरहानो हाबाय अब्ला लोगोफोर खेलाया जोब्बाय दा 2 गलाव फेरेंगा एफसिया देरहानो हाबाय यस दा बिथांमोननि रंजानाय सेलेब्रेसन टाइम जोङो आसा खालामबावबाय फैनो गोनां समाव बेबायदि हाबाफारिफोरखौ जों लाबावोब्ला नोंथांमोननिफ्राय लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैबावगोनखौ जोङो आसा खालामनानै नोंथांमोननिसिम अनेबारे बालाब गासै स्राय होबावनायसै दां नै जोबनायनि दाबा ओइ बा देग्लायसो जरदार नुदोंलै नोंखौ खेलायावहाय लोगोलै गोदोनि लोगो बेस्रा बिराद मोजां संसार जाबाय अन्थाइबारियावनो औ दा बालाब गासै मोसाबावनायसै बान्था राननायनि सिगां ओमफ्राय ओरै आलासिफोर जिरायबाय नै आलासिफोर जिरायनानै दं ओमफ्राय बेस्ट प्लेयार फेरेंगा क्लाबनिफ्राय बेस्ट गलकिपार बेबो फेरेंगा क्लाबनिफ्रायनो गल्डेन ग्लब्स मोनबाय बिथाङा लकजित रानार्स आपनि बान्था 50,000 आरो ट्रफि नै LNB क्लाबनिफ्राय बिथांमोना Congratulations to Ferenga Club
नोंथांमोननि गोब्राब नाजा चेम्पियन ट्रफिखौ गथायसिगोन नै फेरेंगा क्लाबनोहाय चेम्पियन ट्रफी जों लोगोसे 1 लाख रांनि चेक जों बयबो आखाइखौ मिलायजोबो फोटो टाइम ग्रुप फोटो वाव बेस्ट प्लेयर बेस्ट गलकीपार आरो चेम्पियन ट्रफी देरहानायनि 1 लाखनि चेक वाव